खुलुमबाय आंनि सारनि क्लासाव दिनै आं क्लास 9 नि स्टैटिस्टिक्स सब्जेक्टखौ लाना फैदों 14 सोंथि 14.1 नि ओके आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो शेयार खालामगोन जायफोरा न'आव फरायसाफोर दङ बिथांमोनाथ' स्पेशली साबस्क्राइब खालामनांगौ आरो शेयार खालामनांगौ आरो गुबुननोबो फोरमायना हो जाहाथे आंनि बे फोरोंनाया बयबो बर' माहारिनि जोंनि ओनसोलनि फरायसा फरायसुलिनि सिम सहैयो आरो बिथांमोना मोजां रिजाल्ट खालामनो हायो बेखौनो आं आसा खालामो नोंथांमोना जेसे हायो एसे शेयार खालाम आं थुलुंगा मोनगोन गोजोन मोनगोन आरो बेबायदिनो मोजां भिडिअ लाबोबाय थानो हागोन आं एनकारेज मोनो आरो नोंथांमोना जुदि शेयार खालामोबा साबस्क्राइब खालामोबा ओके देन दिनै फैदो स्टैटिस्टिक्सखौ बर'आव मा होनो नोंसिना सानसरथुम होनो स्पेशली नोंसोरो बांसिन इंलिश टार्मखौ गोसोआव ला हो बर' टार्मसखौ लायोबा माने गोनो गोथोसो जायो बेवहाय एसे गोनो गोथो मोनो आङो माथो खालामनो जोंना गोरों गोराफ्रा बेबायदिनो लिरनानै होबायबा नाथाय जों कलेज इउनिभारसिटियाव सहैबाथ' जोंना बेफोरो सोलिखाया बिसोर हाई स्कुल लेभेलावल' बेफोरो बर'नि जिथु माबा बेफोर मिनिंफ्रा थायो गोजौआवथ' जों गासिबो इंलिश टार्मसखौनो लानांगोन ओंखायनो बांसिन इंलिशखौ गुरुत्व होयो इंलिशनि वर्ड्स ओमफ्राय स्टैटिस्टिक्स सानसरथुम होनो स्टैटिस्टिक्सआ मा बेसिकेलि स्टैटिस्टिक्स माने मा स्टैटिस्टिक्सआ जाबाय मोनसे डेटा कालेक्शन माने खारि कालेक्शन खालामनाय खारिखौ माने बोरै सार्भे खालामनानै कालेक्शन खालामो हो बेखौ बोरै प्रेजेन्टेसन होयो हो बोरै एनालाइसिस खालामो बे डाटाफोरखौ बोरै जों फारिलाइयाव टेबोलाव बोरै साजायनानै बेखौ एनालाइसिस खालामनानै मोजां मोनसे ओंथि गोनां रिजाल्ट दिहुननो हायो बेफोरनो जाबाय स्टैटिस्टिक्स माने मोनसे डेटा आरो हो डेटा कालेक्ट खालामनाय माबायदि जेनेबा नोंसोर नुवाखै होनबा सेन्सास मोनसे डेटा कालेक्शन सेन्सास जेनेबा गामियाव नोंहा जेसेबां गथ' गथाय दङ न'खराव साबेसे गथ' गथाय दं हौवासा हिन्जावसा बेसेबां कास्ट माबायदि हिन्दु ना ख्रिस्टान ना मुस्लिम बेफोर डिटेल सार्भे खालामो नङा होमबा सेन्सास 10 बोसोर मुरे जायो बेफोर जाबाय गासिबो डेटा कालेक्शन बे स्टैटिस्टिक्स डेटा माने मा मोनसे अनजिमा जेनेबा हलसेल प्राइस रेट नङा होमबा रिटेल सेलारफोरनि जिथु प्राइस थायो नङा होमबा हलसेलाव बेसेबां अनजिमा प्राइस जेनेबा मार्कशीटआव मोनसे डेटा मोनो डेटा माने खारि बर'नि खारि होनो नङा होमबा बेखौ जों मेइनलि मोजाङै कालेक्शन खालामनानै डेटाखौ कालेक्शन खालामनानै बेखौ मोजां रिप्रेजेन्ट खालामोबा प्रेजेन्टेसन होनाय एनालाइसिस खालामनानै बे डेटाखौ वेल अर्गेनाइज खालामनानै जा जों रिजाल्ट मोनो ओंथि गोनां जे रिजाल्ट मोनो बेनो जाबाय स्टैटिस्टिक्स जेनेबा सानना जेनेबा एबार नैबे बोसोराव अखा हानायनि बिबाङा बेसेबां अखा हानायनि माना बेसेबां रेट होमबा बा नोंसिनि गामियाव धोनि आरो गोरिबनि अनजिमा रेखाया बेसेबां ससिय' इक'नमिक कन्डिशना माबायदि बेफोर गासिबो स्टैटिस्टिक्स माने डेटा होनो आरो स्टैटिस्टिक्सनि बेखौनो ओमफ्राय जेनेबा मा होननो हागोन नोंसोरलाय साप'ज नोंसिनि क्लासावनो ला नोंसिनि क्लासाव जेनेबा बेसेबां अनजिमाया जौसिन गोजौसिन गाहायसिन बेसेबां मानसिया इन्टेलिजेन्ट बेसेबां स्टुडेन्टआ इन्टेलिजेन्ट बेसेबां नोंसिनि स्कुलाव जेनेबा टटेल 250 जेनेबा 250 जन बाहाय बेसेबां हिन्जावसा बेसेबां हौवासा मा क्लासाव बेसेबां मा क्लासनि गथ'फोर दं क्लास 1 क्लास 2 क्लास 3 क्लास 4 बेफोरनि हिसाब निकास 1 बोसोर बा 2 बोसोर 3 बोसोरनि जिथु रेट बेफोर गासैबो स्टैटिस्टिक्स डेटा नोंसोर मोना होमबा जेनेबा आसामाव एबार नैबे बोसोराव जेनेबा नैबे फाइनान्सियेल इयाराव जेनेबा माइनि बिबाङा बेसेबां जायामोन माइ आबादनि प्रडाक्शना बेसेबां आसामाव जुट फाथोनि प्रडाक्शना बेसेबां बेफोर गासिबो स्टैटिस्टिक्स नङा होमबा जेनेबा नोंसोर दा सेन्सासाव नायनानै मोनो नङा होमबा जेनेबा एबार जोंनि आसामाव अबे डिस्ट्रिक्टआव बांसिन पपुलेशन दङ बे डिस्ट्रिक्ट अबे डिस्ट्रिक्टआव डेन्सिटिया बांसिन
अबे डिस्ट्रिक्टआव बांसिन गोरोंसिन मानसिफोर दङ आरो अबे जायगायाव बांसिन साख्रिआवला दङ बा अबे जायगायाव बांसिन माइ आबाद जायो बेफोर स्टॅटिस्टिक्स नङा होमबा बेफोरजोंनो जाबाय गासिबो स्टॅटिस्टिक्स आरो बै प्रसेस जितु कालेक्शन खालामनाय डाटा कालेक्शन खालामनाय बेखौ प्रेजेन्टेसन होनाय एनालाइसिस खालामनाय बे डाटानिफ्राय जितु नलेज प्रडिउस खालामनाय बेनो जाबाय स्टॅटिस्टिक्स नोंसिनाव बर'नियाव नैबे डिफिनिशना ओरैबायदि जाहैबाय सानसुमा मोनसे खारि बुथुमनाय माने डाटा बुथुमनाय डाटा कालेक्शन दिन्थिफुंनाय माने प्रेजेन्टेसन बिजिरनाय माने एनालाइसिस खालामनाय लोगोसे खारिनिफ्राय ओंथि गोनां अनजिमायारि दिहुननाय आरो खारिनिफ्राय बे खारि जितु डाटानिफ्राय मिनिंफुल मोनसे एब्सट्राक्ट खालामनाय मिनिंफुल जेनेबा नों डाटा मोनसे जेनेबा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि ससिय' इक'नमिक कन्डिशनाव माबायदि नोंसिनि अदालगुरि डिस्ट्रिक्टनि ससिय' इक'नमिक कन्डिशनाव माबायदि बा होल बिटिसि एरियानि ससिय' इक'नमिक कन्डिशनाव माबायदि बेखौ होल एनालाइसिस खालामनानै मोनसे एब्सट्राक्ट दिहुना होमबा क'क्राझाराव बेबायदि ससिय' इक'नमिक कन्डिशना अदालगुरियाव ओरैबायदि बा फरायनायनि फारसे एडुकेसनखौ नायोब्ला अदालगुरि डिस्ट्रिक्टआव एसेबां गोरों मानसि दं क'क्राझार डिस्ट्रिक्टआव एथबां गोरों मानसि दं नोंसिनि चिरां डिस्ट्रिक्टआव एथ' गोरों मानसि दं जेनेबा बाक्सा डिस्ट्रिक्टआव एथ' गोरों मानसि दं बेफोरबायदि दिहुना होमबा बेनो जाबाय नैबे खारिनिफ्राय ओंथि गोनां अनजिमायारि दिहुननाय अनजिमा बै डेटानिफ्राय एब्सट्राक्ट खालामनायनि सोदोब मोनसे दिहुननाय मोजां ओंथि गोनां मिनिंफुल डेटा दिहुननायखौनो होनो स्टॅटिस्टिक्स बेनो जाबाय स्टॅटिस्टिक्स बाय बेखौथ' मोनथिबाय नोंसोर डेटा मानेथ' खारिया मा बेखौथ' बुजिबाय खारि माने मा डेटाया माखौ होनो डेटाया जाहैबाय बेयो हलसेल प्राइस रेट बेफोर जाबाय डेटा नोंनि मार्कशीट बेफोर मोनसे डेटा जेनेबा सेन्सासनि जितु रिपर्ट बेबो मोनसे डेटा नङा होमबा बे जाहैबाय डेटा माने खारिफोरा मा डेटाफोरा मा जेनेबा नोंसिनि स्कुलाव 50 जन गथ'फोरनि गेजेराव जौसिना बेसेबां बा नोंसिनि न'खरखौ नाय नोंसिनि न'खरनि 2 बोसोरनि इलेक्ट्रिसिटि बिल जितु रेकर्ड बेबो मोनसे डेटा नङा होमबा बा गामियाव नोंसिनि गामियाव बेसेबां सेंग्रा दं बेसेबां सिख्ला दं बेबो मोनसे डेटा बेबो मोनसे खारि नङा होमबा कालेक्शन अफ डाटा दं कालेक्शन अफ डाटा कालेक्शन माबायदि डाटा कालेक्ट खालामो डाटा कालेक्शनखौ माने डाटाखौ माबायदि कालेक्ट खालामो माने खारिखौ माबायदि बुथुमो खारि बुथुमनायनि टेकनिकआ मा जेनेबा नोंसिना गुदि माने प्राइमारि आरो सेकेन्डारि डाटा दं नङा होमबा प्राइमारि डाटा सेकेन्डारि डाटा गुदि खारि आरो नैथि खारि होनो गुदि खारि आरो नैथि खारि होनो इंराजियाव गुदि खारिखौ प्राइमारि डाटा आरो नैथि खारिखौ सेकेन्डारि डाटा होनो प्राइमारि डाटा माने गुदि खारिखौ बोरै बुथुमो गुदि खारिया जाहैबाय जाय बिजिरगिरिया गावनि निजा डाटा कालेक्ट खालामो फिल्डआव थांनानै जायनो डाटा कालेक्ट खालामो डाटा माबायदि कालेक्ट खालामो फिल्डआव थांनानै खायसे कुइसनियार खालामगोन कुइसन बानायना लाखागोन बे कुइसनियारखौ लानानै घरे डोर टु डोर थांनानै डाटा कालेक्ट खालामनाय बेफोर जाबाय र' मेटेरियल्स र' डाटा गोथां डाटा जाहैबाय आरो नोङो आजिखालिथ' डिजिटेल जुग आजिखालि नों SMS जोंबो डाटा कालेक्ट खालामनो हायो मबाइलजोंबो डाटा कालेक्ट खालामनो हायो नङा होमबा इमेलजों डाटा कालेक्ट खालामनो हायो नङा होमबा बेबायदि गावनो निजा बिजिरगिरिया जेब्ला गावनो निजा फिल्डआव थांनानै डाटा कालेक्ट खालामो डाटा कालेक्ट खालामनानै जै मोननाय डाटाया खारिया बेनो जाबाय प्राइमारि डाटा बा गुदि खारि र' एकदम गुदि एकदम फ्रेश आरो नों मोनगोदाननाय जेनेबा दा NSS नेशनेल सेम्पल सार्भे अफिस नेशनेल सेम्पल सार्भेया NSS बोसोरे डाटा कालेक्ट खालामो नङा होमबा जेनेबा ससिय' इक'नमिकनि सायाव एमप्लयड आनएमप्लयडनि सायाव नङा होमबा जेनेबा जोंनो बोसोरे DA एरिया बारायो नङा होमबा DA बारायो नङा होमबा DA मानि सायाव बारायो बै जे मार्केट प्राइस सार्भे मार्केटआव प्राइसआ बै बुस्थुफोरनि दामा बारायोब्ला DA अट'मेटिक बारायो साख्रिआवलाफोरनिया बेफोरनो जाबाय बे नों निजा बिजिरगिरिया गावनो डाटा जिहेतु फिल्डआव थांनानै गावनो एकदम हेन्ड टु हेन्ड डाटा कालेक्ट खालामनाय डोर टु डोर डाटा कालेक्ट खालामनाय बेफोरनो जाबाय प्राइमारि डाटा अके आरो सेकेन्डारि डाटाया जाहैबाय मा सेकेन्डारि डाटाया जाय बिजिरगिरिया गुबुन मोनसे सर्सनिफ्राय गुबुन मोनसे फुंखानिफ्राय लानाय डाटाखौ सेकेन्डारि डाटा एबा नैथि खारि होननानै बुंनाय जायो अके
गुबुन फुंखानिफ्राय थारमाने मा अबेनिफ्राय जेनेबा जार्नेलफोरनिफ्राय लानाय नङा होमबा बा नोंसिनि जेनेबा सेन्सास रिपर्ट थायो नङा होमबा 2011 आव जितु सेन्सास जादों बे रिपर्टनि सायाव लानाय डेटा बेफोर जाबाय सेकेन्डारि डाटा बा नों खौरां बिलाइ निउस पेपारनिफ्राय कालेक्सन खालामनाय डेटा बबेबा मोनसे बर्डआ बबेबा मोनसे मिउनिसिपालिटि बर्डआ रेकर्ड खालामनानै दोननाय डाटा अलरेडि आगेनो प्रिपेयार खालामनानै दोनखानाय बा सोरबा एनालाइज खालामनानै दोनखानाय डाटा बेनिफ्राय नों जितु डाटा लायो बेखौनो सेकेन्डारि डाटा होनो बा नैथि खारि होननानै बुंनाय जायो अके आरो बेफोरखौ बोरै प्रेजेन्टेसन खालामो जोङो प्रेजेन्टेसन माने खारि दिन्थिफुंनाय होनो बर'नि प्रेजेन्टेसन अफ डाटाखौ बोरै खालामो जों प्रेजेन्टेसन अफ डाटाया जाहैबाय जोङो टेबल माने फारिलाइ होनो नङा होमबा नोंसोर संलाय होनो टेबलजों फोरमायो जोङो ओमफ्राय बार डायग्राम दङ हिस्टोग्राम आरो फ्रिकुवेन्सि पलिगन आरो पाइ चार्ट बेफोरजों फोरमायो नङा होमबा बे बिदि फोरमायो नङा होमबा ओरैबायदि जेनेबा जोङो टेबल बानायनानै दिहुना होमबा जेनेबा नोंसोर मोनाखै होमबा ओरै टेबल बानायनोसै जेनेबा नैबे क्लास इन्टारभेल थाबाय नङा होमबा बेयाव जेनेबा 15 निफ्राय बाव आङो 20 लिरबाय 20 निफ्राय 25 बेफोरबायदि क्लास इन्टारभेल नैबाव जाबाय नोंसिना खोन्दो दाग हांखो बेफोर जाबाय दाग हांखो नङा होमबा बिदि खालामनाय दाग नैबाव गले था माने फ्रिकुवेन्सि अनजिमा नैबाव गले थाया थागोन नङा होमबा जेनेबा नैबाव 5 10 जाहैबाय नैबाव 4 जाहैबाय नैबे गले था बे जाबाय टेबल बे टेबलजों जों डेटाखौ दिहुननो हायो फोरमायनो हायो प्रेजेन्ट खालामनो हायो डेटाजों जायनिफ्राय जोङो बे डाटाखौ नायनाय लोगो हमनो हायो बिनि ओंथि गोनां जितु एबस्ट्राक्ट ओंथि गोनां जितु डेटा जितु खारि बेखौ जों गोरलैयैनो बुजिनो हानाय टेबल आरो जों मायाव होनो बार डायग्राम होनो बार डायग्राम जोंनियाव नोंसिनाव लावथिबो सावगारि होनो नङा होमबा बार डायग्रामा ओरैबायदि नङा होमबा बेफोर जाबाय बार डायग्राम नङा होमबा बार डायग्राम नैबे क्लास इन्टारभेल थाबाय बेजों अनजिमा थाहैबाय नङा होमबा बार डायग्रामा बिदि खालामो आरो हिस्टोग्रामा मा हिस्टोग्रामा ओरै नङा होमबा एकदम नांफाजोबनाय ओरैहाय बेफोर जाबाय हिस्टोग्राम फ्रिकुवेन्सि पलिगना बे हिस्टोग्रामावनो नैबे गेजेराव दाग लाया होमबा बे ओरै जाहैबाय बिदि नङा होमबा बे जाबाय माबा जाहैबाय फ्रिकुवेन्सि पलिगन इंराजि टार्म्सखौ बांसिन गोसोआव ला बेखौ फ्रिकुवेन्सि पलिगन होनो ओमफ्राय आरो पाइ चार्टजों जों बेंखनजों फोरमायनो हायो होमबा पाइ चार्ट जेनेबा नैबाव बे 100% नङा होमबा सोरनाबा नैबे जेनेबा 45 जेनेबा सोरबाना 60 लायनो 60% बेबायदि राना होमबा बेखौनो पाइ चार्ट होनो बेफोरबायदि डेटाखौ जों बेफोरबायदियै टेबल आरो नैबे लावथिबो सावगारि आरो नैबे हिस्टोग्राम आरो फ्रिकुवेन्सि पलिगन आरो पाइ चार्ट बेजों जों डेटाखौ रिप्रेजेन्ट खालामनो हायो आरो अके नोंसिनियाव सोंथि 14.2 नि 1 आव मा होनदों नोंसिना गाहायाव थाखो 8 नि सा 30 फरायसानि थै हानजा होनाय जाबाय ब्लाड ग्रुपखौ बिदि होनाय जाबाय ब्लाड ग्रुप AB पजिटिभ बिदि होनाय दं 30 फरायसानि बे 30 जननि बे गाहायाव मा होनो बे खारिखौ गले था राननाय संलाय महराव दिन्थि गले था राननाय टेबल बानायनो होदों मोनसे टेबलाव दिन्थि आरो फरायसाफोरनि बबे मोनसे थै हानजाया सरासनस्रा माने बबे मोनसे ब्लाड ग्रुपखौ एभेलेबल मोनो बाजाराव माने हस्पिटालाव एभेलेबल आरो बे ग्रुपआ आरो बबे मोनसे हानजाया मोननो गोब्राब बबेबा मोनसे हानजाया मोननो गोब्राब ब्लाड ग्रुपआ नङा होमबा बिदि होनाय दं मा होनाय दं नायदो जों सिगाङाव मा लिरनो हायो ब्लाड ग्रुप A दं B दं नङा होमबा बिनि उनाव मा दं AB लिरदो बिनि उनाव O फैबाय नङा होमबा A B O आरो AB आरो जेबो गैला नङा होमबा नेगेटिभ सेगेटिभनि खोथा गैया बिदि लिरनो हाबाय थै हानजा गले था राननाय संलाय महर होननानै जोंसो संलाय महराव टेबल मोनसे बानायनो होदों नालाय बे टेबलाव मा दं थैनि हानजायाव जाहैबाय ब्लाड ग्रुप बे थैनि हानजा दाग हांखो मोनबेसे दाग दं एआ मोनबेसे दं बाव दाग होबाय नङा होमबा
ए आरो बि आ मोनबेसे दं बाव दाग होबाय ए बि आ बेसेबां दं बाव दाग होबाय अ आ बेसेबां दं दाग होबाय आरो गले गले था फरायसानि अनजिमा गले गले था माने फ्रिकुवेन्सि बाव जेनेबा नैबाव दागा जेनेबा 10 था मोनोब्ला नैबाव 10 थाहैबाय बिदि नङाबा अब्ला टटेल जोंहा 30 मोनहैनांगोन ना टटेल बाहाय नायदो ए आ मोनबेसे दं 1 नैबाव 1 मोनबाय ए नङा होमबा बेखौ थिक होबाय जों बेखौ लिरखाबाय नालाय ए ओमफ्राय नेक्स्टआव आरो बहा दं ए 1 लिरबाय आरो नैबेबो ए नङा होमबा बाव 1 लिरबाय आरो बहा ए दं नैबाव ए दंबावो नङा होमबा 1 लिरबाय आरो बहाबा नैबाव ए दंबावो नङा होमबा 5 जानाय लोगो लोगो जोङो बेखौ ओरै दानबाय बे 5 जाबाय मोनसे अके आरो नेक्स्ट मा दं ए मोननै दं ए नैबाव 1 2 आरो बहा ए दंबावो नैबे ए 3 आरो नैबाव थांबाय बेसेबां जाखो 5 6 7 8 9 मोनबाय नङा होमबा 9 नेक्स्ट बि आव फैदोलाय बि आ मोनबेसे दं नै बि 1 जाहैबाय 1 आरो बि नैबे 1 होबाय 2 जाहैबाय बि 1 होबाय बि नैबाव बि आरो नैबाव बि मोननै दं मोनसे मोननै थारमाने बेसेबां जाखो 5 आरो 6 जाबाय ए बि खौ नायदो लानानै ए बि आ मा दं ए बि 1 नङा होमबा आरो बहा ए बि दंबावो 2 नायबाय आरो बहा ए बि नैबे 3 मोनबाय आरो ए बि दंबावो नामा गैला ए बि आ बाहाय 3 जाहैबाय नङा होमबा अ ग्रुपआ मोनबेसे नै 1 2 3 4 5 बिसिम 5 1 2 3 4 5 आरो नेक्स्ट 1 2 3 4 5 बिसिम 5 नङा होमबा 1 2 3 4 5 बाथाय बिदि दानदो बिसिम फैबाय आरो 1 2 मोननै दंबावो 1 2 थारमाने 10 12 बे 30 जाना जायाखै सानदो 30 नङा होमबा बे टटेल 30 मोनबाय टटेल 30 जाबाय ओमफ्राय मा सलुसन होनाय नैबाव मा होनदों बे खारिखौ गले गले था राननाय संलाय महराव दिन्थि संलाय महर थाबाय जों टेबोल बानायबाय नङा होमबा नैबाव गासै होदो गासै होनानै दाना बबे मोनसे थै हान्जाया सरासनस्रा मोनो एभेलेबेल अबे थै हान्जायावहाय अबे एभेलेबेला अ एभेलेबेल नङा 12 था मोनदों नै 12 था गले गले फरायसा 30 जननि गेजेराव जों 12 जन मानसिनाव मोनदों नङा 12 जन मानसिनाव मोनदों नङा होमबा 12 जन मानसिनाव मोनबाय होमबा अ जोंहा एभेलेबेल अ पजिटिभ माने अ ग्रुप ब्लाडआ अ ग्रुप माने मा होनोबा हान्जा थैनि हान्जा अ ग्रुप थैनि हान्जाया सरासनस्रा मोननाय जायो सरासनस्रा माने एभेलेबेल ओमफ्राय बबे मोनसे हान्जाया मोननो गोब्राब 3 नैबे 3 आव नैबे ए बि आ मोननो गोब्राब जाहैबाय बेयावनो एन्सारा ओंखारबाय नङा होमबा जेखौ बांसिन मोनदों नालाय बे एभेलेबेल 12 अआ बांसिन बियो एभेलेबेल अके आरो गोब्राब मोननो गोब्राबा बबे मोनसे हान्जाया मोननो गोब्राब होनबा 3 आ मा ए बि ग्रुपआ ब्लाड ग्रुपआ मोननो गोब्राब जाहैबाय एकर्डिं टु बे टेबोल अके क्लियार एन्सारखौ बिदि लिरबानो जाबाय आंथ' लिरलायलायनांला नङा होमबा नोंसोर बुजिखाबाय दा अके नेक्स्ट फैदोलाय 3 नाम्बाराव फैदो 3 नाम्बाराव बाव होनदों मोनसे नोगोरनि 30 सानारि दान मोनसेनि सोमोन्दो गोनां सोमोन्थाइ सिदोमाया गाहायनि बायदिमोन माने 30 डेजनि अखा हानायनि जितु मेजारमेन्ट बे जाबाय अखा हानायनि मेजारमेन्ट अके बे अखा हानायनि मेजारमेन्ट होनाय दङ जे 84 86 बा 86 88 बायदि थाखो खोन्दो लानानै बिदि इन्टारभेल लानानै मोनसे हान्जा गले गले था राननाय फारिलाइ दा मोनसे टेबोल बानायनो होदों आरो मा होनबावदों बे खारिखौ बबे मान एबा बोथोरनि सानो बे टेबोलनिफ्राय मोनसे बियो दैज्लां बोथोराव ना गोलोम बोथोराव ना मेसें बोथोराव बे अखा हानायनि रेटआ बेखौ दिहुननो होदों आरो थामथियाव मा होनदों बे खारिनि गोसारथिया मा बे खारिनि गोसारथिया माने हाइस्ट अखा हानाय रेट आरो लवेस्ट अखा हानाय रेट बे मोननैखौ माइनास खालामब्लानो नैबे खारिनि गोसारथिखौ मोनो अके
दे नायदो होमबा बिदि बानायनो होदों नालाय बे 1 नि नाम्बार जेनेबा जोंनो गले गलेथार राननाय फारिलाइ नालाय गले गलेथार राननाय फारिलाइ बियो टेबोल बिदि लिरदो सोमोन्दो गोनां सिदोमा नैबे सोमोन्दो गोनां सिदोमा जोंहा मा होनो होदों 84 to 86 होनो होदों ना 2 आरो बेनिफ्राय 86 to 88 नै बारायलांदों नङाबा 2 बारायलां 88 to 90 जागोन 90 to 92 जागोन 92 to 94 जागोन 94 to 96 जागोन अबेसिम दं जोंहा हाइसा 99 थारमाने 100 सिम नङा होमबा 96 to 98 98 to 100 ओके बे जाबाय बिसनि थाखो खोन्दोब माने इन्टारभेल क्लास इन्टारभेल ओमफ्राय दाग हांखोखौ नायदो दाना 84 जोंहा मोनसे नियम दं दै हा बावदो 86 रिपिट जादों नङा होमबा बे 86 आ मालाबाबो बे लाइनाव फैया बियो नेक्स्टआवसो फैगोन ओके थिग बिदिनो 88 आबो नैबाव फैया नेक्स्टआव नैबावसो फैगोन हा थारमाने नैबाव जों 84 निफ्राय 85 ल' लानांगौ 84 to 85 ओके नैबाव 86 to 87 बे 88 आ नैबाव हाबफैगोन बिनाबो 90 आ बाहाय हाबफैगोन 90 आ 90 बा नैबाव हाबा ओके बे गासैबो बिदिनो नायदो दाना 84 to 86 बेसेबां दं 84 to 86 नायदो 84 to 86 88 नायदो 84 to 86 नैबाव मोनसे दंना 84.9 बेखौ थानबाय बिदि दानखादों मोनसे मोनसे मोनबाय थारमाने 1 मोनबाय जों 86 to 88 आव नायदोलाय 86 to 88 86 to 88 नैबे मोनसे जागोन नङा होमबा 86 to 88 आरो दंबावो नामा 86 89 to दं नङा होमबा गैला नैबे जाबाय 1 गले गले था 88 to 90 आव नायदोलाय 88 to 90 88 90 नैबे थागोन नङा होमबा बे जागोन 1 फैबाय आरो दंबावो नामा माबा 88 to 90 88 नैबे मोनसे फैगोन नङा होमबा 89 बा 2 थारमाने नैबे 2 ओके नेक्स्टआव फैदो 90 निफ्राय 92 90 निफ्राय नैबे थमना 92 नैबे मोनसे बे फैगोन 1 आरो दंबावो नामा 90 निफ्राय 92 बे फैया 90 निफ्राय 92.3 फैगोन नामा बेबो फैनाय नङा 92.1 बे फैनाय नङा 90.2 बे फैगोन नङा होमबा 90.2 बे फैगोन 1 आरो दंबावो नामा गैला 92. बेबो फैया 2 थारमाने दाना 92 निफ्राय 94 खौ नायदो 92 निफ्राय 94 92 निफ्राय 94 नैबे फैगोन 92 1 94 सिम ना 92 बे फैया 92 नैबे फैगोन 2 नैबे फैगोन 3 बेबो फैगोन नङा होमबा 4 नैबे फैगोन 5 जाबाय 92 नैबे फैगोन 1 आरो फैबावगोन नामा नैबे फैगोन 2 थारमाने 7 ओके नेक्स्टआव फैदोलाय 94 निफ्राय 96 नायदो 94 निफ्राय 96 94 निफ्राय 96 एबारनिया 94 96 नैबे फैगोन नङा होमबा 1 थांबाय 1 96 बे फैया नैबे फैगोन 2 बेबो फैगोन 3 जाबाय आरो बे फैगोन 4 जाबाय 95 बे फैगोन 2 होमबा बे फैबाय दोनबाय आरो फैबावो नामा 96 बे फैया 95 बे फैगोन ओके थारमाने 6
टेक्स्ट 96 to 92 नायदोलाय 96 to 98 बे फैया 96 to 98 नैबे फैबाय ना 1 आरो 1 नैबे फैगोन 2 बे फैगोन 92 नालाय 3 आरो बै फैगोन 4 नैबे फैगोन आरो नेक्स्ट मा फैगोन 98 बे फैनाय नङा 97 फैगोन 1 बेबो फैगोन 2 थारमाने 7 ओके लास्ट निखौ नायदो दाना 98 to 100 1 2 3 बिसो फैजोबगोन नङा होमबा 1 2 3 1 2 3 बे फैखाबाय आरो दंबावो नैबे 98 बे मोनसे फैगोन होमबा 4 बे 4 जाबाय 4 मोनबाय बे 4 दाजाबला गासै 30 मोनगोन बे नङा होमबा 30 गासै जोङो 30 मोनबाय बे जाबाय 1 नाम्बारनि एन्सार नोंसिनि बे 1 नाम्बार बायदि थाखो जोङो मोनसे हानजा गले गले दारानाय फारिलाइ दा बे फारिलाइया संलाया बेनो आरो ओके बे टेबल जाहैबाय बे जाबाय 1 नाम्बारनि एन्सार 2 नाम्बारनि एन्साराव मा होदों बे खारिखौ बबे मान एबा बोथोरनि सानो बे खारिखौ बबे मान बे फारिलाइनिफ्राय जों मोनथिनो होमबा बे फारिलाइया दैलि अखा हादों नङा होमबा दैलि अखा हादों माने मा बियो निश्चय दैज्लां बोथोर जागोन बेखौ ओरैबायदि बानायना लिरदो सिदोमानि अनजिमाखौ नायनानै जों ओरैबायदि बुंनो हायोदि बे मानफोरा दैज्लां बोथोराव लादों होननानै जों साननो हायो मानोना दैलि अखा हादों नङा होमबा ओंखायनो जों बेखौ बुंनो हायो दैज्लां बोथोराव बे मानखौ निश्चय लानाय जादों होननानै सानजायो बेबायदि सानजायो बिदि लिरबानो जाबाय दैज्लां बोथोराव बे मानफोरा लानाय होननानै सानजायो मानोना बे अखा हानायनि जिथु रेट मान बारा नङा होमबा सिदोमाया बारा ओके बे जाबाय बिदि लिरदो नैबे 3 नाम्बारनि नायदो बे खारिनि गोसारथिया मा बे खारिनि गोसारथिया मा होमबा नोंसोर मा लिरनांगोन बेखौ 3 नाम्बारनि एन्सारखौ बांसिन सिदोमाया होनदो बांसिन सिदोमाया बेसेबां बांसिन अखा हानाय रेट बांसिन सिदोमाया बेसेबां मोनदों बांसिन सिदोमाया नायदो नोंसोर बांसिन हाइस्ट रेट बांसिना आंनिबाथ' 99.2 मोनदों 99.2% अखा हादों नङा बांसिन सिदोमा आरो खमसिन सिदोमाखौ नायदो खमसिन सिदोमाया मा बाहाय नायदो खमसिनाव बे 84.9 निफ्राय गाहायसिन गैला नङा होमबा 84.9% बे मानिखौ दानख'दो होमब्लानो बेनि एन्सार जाहैबाय खारिनि गोसारथिया बिदिब्ला खारिनि गोसारथिया मा जागोन बे मानिखौ माइनास खालामदो 99.2 minus 84.9 बेखौ खालामबा बेसेबां जायो 13.4% बेनि एन्सारा क्लियार फैदो दानिया नेक्स्ट मा होनदों 8 नाम्बाराव नाय 8 नाम्बाराव सा 30 गथ'साफोरा सिगांनि हाप्तायाव टिभि हाबाफारिखौ नायनाय घन्टानि अनजिमाखौ सोंदोंमोन फिथाइखौ गाहायाव होनाय बायदि मोनदोंमोन गथ'फोर 30 गथ'साफोरखौ नायदोंमोन आरो बिसोर टिभिखौ बेसेबां नायो बिसोरनि डाटा नैबे खारिफोरा बे आरो डाटा मोनदों आरो सार्भे खालामनानै बेबायदि डाटा मोनदों बे डाटाफोरखौ दा नायबिजिर होनो आरो बिसोरखौ फारिलाइ टेबल मोनसेयाव साजायनो होदों साजायखांनायनि उनाव मा होनदों बेसेबां फरायसाया हाप्तासेयाव 15 घन्टा एबा बिनि बांसिन टिभिखौ नायो हाप्तासेयाव 15 घन्टानि बांसिन नायनाय स्टुडेन्टफोरखौ दिहुननो होदों अब्ला जों बेखौ मारै दिहुननानै 1 नाम्बाराव नैबेबायदि थाखो खोन्दोब राननो होदों जानथायखौ 5 लानानै होमबा 5 निफ्राय 10 लानो होदों नालाय बाव होमबा जोंहा मा दं 1 बो दं नालाय जों 0 निफ्राय 5 लाबाय होमबा 5 निफ्राय जों 10 लाबाय बिदि लानो होदों नङा होमबा 10 निफ्राय 15 लाबाय 15 निफ्राय 20 बेसेबां
20 आनो हाइस नङा होमबा 17 दं नङा होमबा आं 20 लाबाय नङा होमबा बिनि उनावथ' गैला बे घन्टानि अनजिमा जाहैबाय बे घन्टा नालाय घन्टायाव होनाय नालाय ओंखायनो घन्टानि अनजिमा लिरबाय अके भाई दाखांखौ जों बेसेबां मोनो नायनोसै गले गले था अके बे टेबोल जाहैबाय हो नोंसिनि टेबोल जाहैबाय बेयो टेबोलखौ दिहुननो होदों नालाय थाखो सोन्दोब थाखो जानथाइखौ 5 लानानै बे गोजाना 5 नङा होमबा 0 निफ्राय 5 लानानै हानजा गले गले था राननाय संलाय दा बे संलाय जाहैबाय संलाय माने टेबोल हानजा गले गले था राननाय संलायखौ जों दिहुनसै नायदो 0 निफ्राय 5 आ बेसेबां दं भाई 0 निफ्राय 5 खौ लानो मोना दै 5 खौ नैबावसो हाबफैगोन हो बाहाय 0 to 5 बे 5 आ जेब्लाबो बाहाय हाबनो मोना बे 5 आ सिगाङावसो हाबगोन थिग बिदिनो 10 आबो नैबेयाव हाबा नेक्स्टआवसो हाबगोन बे 10 to 15 आवसो 15 आबो बाहाय हाबा 15 आ नेक्स्टआवसो हाबफैगोन अके बेबायदि नियमा अके नायदो नों 0 to 4 खौ नाय 0 to 5 नालाय जों 0 to 5 नि सिगां 4 सिम नाय जों 5 खौ नैबाव हाबगोन नालाय मा दं भाई 1 2 3 बे 5 आथ' नेक्स्टआवसो फैगोन बाहायसो फैगोन नङा होमबा जोंबो 3 थारमाने 1 2 3 मोनखाबाय जों ओमफ्राय बहाबा नायबावनो नै 1 दं 4 मोनबाय दे 1 2 बेबो नङा होमबा बे लाबाय जों ओमफ्राय 2 आरो नैबे दं 2 मोनबाय नैबे 1 2 10 जाबाय नङा होमबा आरो दंबावो नामा गैला 10 गले गले था जों थारमाने 10 मोनबाय नङा होमबा भाई दाना 5 आरो 10 5 आरो 9 खौ नायदोलाय 1 2 मोनबाय नैबे 1 2 बे दंबा 8 आव फैगोन नङा भाई 5 जाबाय बिसो नङा होमबा नेक्स्टआव नैबे फैगोन 1 नैबे फैगोन 2 1 2 8 1 2 3 4 बे फैगोन नङा होमबा 1 2 3 4 नै नायफिनदो 5 निफ्राय 10 बा 1 2 3 4 5 5 5 5 6 7 8 9 10 11 12 total 12 ta 12 okay next 10 to 15 10 to 15 now like 1 2 3 4 5 1 2 3 4 5 oh 5 फैबाय next 15 to 20 नायदो 15 to 21 1 2 number 2 1 2 2 बेसेबां जाखो मोनसे गोमाबोबाय नङा होमबा अबाव मोनबावगोन नामा नायनोसै बहा मा भुल खालामलांखो नैबेखौ सानफिनसै नैबेयाव गोरोन्थि जादों 5 10 1 2 3 4 5 5 5 6 7 8 9 10 11 12 13 दं भाई 13 नैबे 13 होमबा बियो टटेल 30 जाबाय गासै होनानै गासै 30 जाबाय 30 जाबाय नङा होमबा थारमाने बे नैबे 1 नाम्बारनि एन्सारा जाबाय थाखो खोन्दोब आरो थाखो जाथायखौ 5 लानानै गले गले था राननाय संलाय दा बेबायदिनो राननाय संलाय जाहैबाय नेक्स्टनि एन्सारखौ नायदो 2 आव मा होनदों बेसेबां फरायसाया हप्तासेयाव 15 घन्टा एबा बेनि बांसिन टिभि नायो 15 घन्टा नैबे 15 घन्टा नङा होमबा 15 घन्टा एबा बेनि बांसिन टिभि नायो होमबा सानै फरायसाया बे सानै फरायसाया हप्तासेयाव 15 घन्टा एबा बेनि बांसिन टिभि नायो बेसेबां फरायसाया होनदों नङा होमबा 2 आव नों एन्सारखौ मोनखाबाय नङा होमबा बेनिफ्रायनो सानै फरायसाया बेनिफ्राय लिरदो बे सानै मोनदों नङा 15 एबा 2 15 घन्टा नैबे 15 घन्टा एबा बेनि बांसिन 20 नङा होमबा बेनि बांसिन टिभि होमबा सानै फरायसाया नैबे सानै नङा होमबा बेखौ मोनबाय नङा होमबा सानै फरायसाया हप्तासेयाव 15 घन्टा एबा
बिनि बांसिन टिभि नायो नङा होमबा बांसिन टिभि नायो बास बेनि रिजाल्टआ ओंखारबाय नङा होमबा क्लियार जोबोद गोरलै नङा होमबा अके होमबा बुजिबायथ' क्लियार बाखि होमवर्क बाखि जेफोर आं बानायाखै बे नोंसिनि होमवर्क गाव टेस्ट खालाम गासिबोथ' आं बानायोब्लाथ' जाया आं जास्ट नोंसिनो लामाल' देखायदों आरोखि अके माबाफोर बुजियाखैब्ला आंखौ मेसेज हरनो हागोन आंनि इउटिउब चेनेलाव हरनो हागोन आरो आंनि फेसबुकआवबो हरनो हागोन अके मोजाङै फराय अल दा बेस्ट थाबाय बयबो गोसो होनानै फराय माने फरायनायानो सोलोंनाय आरो फरायनायानो जिउ दानायनि साबसिन लामानो बेनि अनगायै जेबो गैया सर्टकाट लामा जेबो गैया नों जेसेबां फरायगोन एसेबां रोंगोन अके देन थेंक इउ